एबसुनिफ्राय सासे भाइस प्रेसिडेन्टखौ सोद्रोमा खालामबाय। दा बिथांखौनो बरायदोंमोन रुनिकाटायाव। हाबाफारिया माबायदि जादों एसे नायथावथाव हाबबोदोंमोन। बेयावनो थाब खबर मोनबाय, नोंथाङा बालाजाराव थांदो, बेयाव मोनसे मिटिं जाबाय थादों इउपिपिएलनि। दा बेखायनो फैबाय। बलेर' सायाव सानबोदों आं, मानसि जागोन नालाय बेयाव मानसिफोर फैनाय नङा ना, एसे हाखु दाखु मिटिं 100-200 जाथारगोन जायोबा बेबायदि सानबोदोंमोन। दा बै सुइस गेटखौ मोननाय लोगो लोगोनो सानहरखाबाय आं, माथो अट'बो दङ, ट्रेक्टरबो दङ, टाटा मबाइलबो दङ, मानसिफोरखौबो गोबां नुहुरबाय। खाथियाव फैनानै बुजिथारबाय, दा 14 नाम्बार चिरां समस्तियाव गमामा बिपिएफआ जोबमारसिगोन, खाम्फाया जेनमारसिगोन। बिथांमोना फोरमान खालामबाय। गासै खोथाफोरखौ बारग' एमसिएलए बुंलांबाय। मानो सोलायनो लुबैखो, बर' जा हारसा जा। आं बुंबाथ' बारा बिसास खालामनाय नङा, एबसुआलाय रायखागोन हाग्रामाखौ, एबसुआलाय बुंखागोन बिपिएफखौ। किन्तु बिथां बारग' एमसिएलए गावबो नांदोंमोन। दा इउपिपिआव फैबाय। आं बुंस्लायस्लाय बिथां बुंनाया सैथोसिन जाखाना जादा दालाय, साबसिन जाबायना। दा बिनिखायनो रायजोफ्रा बुजिनायाव क्लियारसिन जाबाय। इउपिपिखौ दा मा बदनाम होयो बिपिएफफ्रा मिथिगौ ना? बे इउपिपिनि मिथिङाव मानो मानसि जायो, बिपिएफनि मिथिङाव मानो मानसि जाया? बिराद फैसा दंनो बिस्रा। जोंहाथ' अट'जोंसो फैयो, जोंहाथ' साइकेलजोंसो फैयो। सान्थिफुरनियाथ' थाबायबावदोंसो जागोन। दा जा फैसायानो गैया, थाबायोसो जोंना, साइकेलजोंसो फैयो। दा नांगोला बिराद फैसा दं, बास लाबा बासबो लानो हायो। किन्तु बेस्राफोर मानसियानो ओंखारजाया। मानो बास लानो, मानसियानो ओंखाराबा? दा दाख्लै रौता समस्तियाव बेबायदिनो गेदारिं जादोंमोन बिपिएफनि। खाथिनि समस्तिनि मानसिफोरखौ बासजों बिराद लांदोंनो। हाग्रामायाबो थांदों। थांनानै नुहैबाय, लेक्सारावबो बुंबायनो हाग्रामाया माथो बिराद मानसि जाबाय, होनबाथ' रौतायाव देरहासिगोन जों। दसे उनाव लेक्सार होखांबाय, दसेयाव थांबावनांगौ, गारियाव गाखोनोसै। प्राइमारि कमिटिफ्रा 300 हाजिरा होगोन होननानैसो लांदोंनो रायजोफोरखौ। दाना फैसाखौ बिहैबायनो। लिडारा थांबानोथ' रायजोफ्राबो थाब थाङो ना, नङा होमबा? मिथिं लेक्सार खोनासंखांबानो थांनो ओंखारबाय, जा थांसै हाजिराया हरदो। दाना प्राइमारिनिफ्राय हरनो नागिराखिसै, लोगो लोगो मेजिक गारियाव गाखोबोनानै हाग्रामा गबेक होनबोबायनो स्लगाना। 300 मोनाखिसैना। दा बेनिखायनो बिपिएफआ प्रग्राम खालामनो हाला रायजोफोर। उल्टा जोंखौ मा बदनाम होबाय इउपिपिखौ। बे इउपिपिनियाव मानो इसे मानसि जायो, जोंनियाव मानो मानसि जाया? दा बेखायनो बिसोर रायलायबायनो इउपिपिनि मिथिङाव फैलाखौ नायनो थाङो मालाय बिरादनो बदनाम। दा आं बेखायनो जायगा होनबाय थादों रायजोफोरखौ, दिनैबो होनगोन। फैलायाथ' हायनामुलिनि एक्टर मुंदांखा, नायखागोन नङा होमबा? दा आं सानो फैलाखौ नायनायजों लोगोसे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनोबो मिटिङाव लैहोर फैयो होननानै आं सानो। आं साननाय बायदिनो नंगौबा बिथांमोना आखाइ खबनांगौ। फैलाखौ नायनायजों लोगोसे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बिथांमोना। दिनै फोरमान जाबावलायबाय ना। दा नांगोल सानबानो जागोन नामा होनबा? बिपिएफआ बुंबानो जागोन नामा होनबा? आरो दा मा मोनसे जाबावदोंलाय, बिश्वजित दैमारिखौ सोर सिनाया? खेबथाम रायजो सभानि एमपि जाबाय। मा हान्जानिफ्राय जादों? बिपिएफ हान्जानिफ्राय जादों। दाखालै हिमन्त बिश्व शर्माया अमित शाहजों बुंहरजानानै, नखर मन्थ्रि अमित शाहजों बुंहरजानानै बिटिआर सुक्तियाव लिरनानै दोननाय बायदि माखासे दफाफोरखौ मास मोनसेनि गेजेराव मावफुंसिगोन होननानै फोसावदों। जेरै
गामि दाननाय सोनायनि थाखाय कमिसन दानाय बाहेरानि बर'फोरनि थाखाय काउन्सिल दानाय बर' रावखौ अफिसियेल राव खालामनाय बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय बेखौ फोसावदों अखानायै बिश्वजित दैमारिया हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनायखौ आं बरायबाय होननानै बुंदों प्रबिन बर'आ जाबाय इनचार्ज लाथ'नाय सेक्रेटारि बिपिएफनि प्रबिन बर'आ बुंबाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिश्वजित दैमारि बुंनाय बाथ्राया व्यक्तिगत हारसिंनि बियो जोंनि बिपिएफनि थांखि नङा होननानै बुंबाय आरो बिश्वजित दैमारियाबो अखानायै बुंफिनबाय प्रबिन बर'आ जेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बेबो बिपिएफनि थांखि नङा बेबो गावनि हारसिंनि व्यक्तिगत बाथ्रासो होननानै बुंबावबाय दाना आरोबाव खाम्फा बरगयारि माने बिश्वजित दैमारिया बुंबावदोंमोन जे सुक्तियाव मा ड्राफ्ट खालामदों एमओएसआव मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टआव मा थागोन बिनि ड्राफ्टखौ कारेक्सन खालामनानै हरनो बिटिसि सरकारनो हरदोंमोन होननानै बिश्वजित दैमारिया बुंदों खाम्फा बरगयारिया बुंबाय हराखै आरो बिनि उनाव बिश्वजित दैमारिया क्लियार होफिनबाय गोलाव लिरनानै दा बिश्वजित दैमारिजों प्रबिन बर'जों जानाय मानि मा जिबौजों नेवलायजों जायाखै गावजों गावनो जादों बिश्वजित दैमारिजों खाम्फा बरगयारिजों जानाय मानि मा जिबौजों नेवलायजों जायाखै गावजों गावनो जादों न'निजों न'नि जादों आरो जेब्ला बिश्वजित दैमारिया हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनायखौ बरायो हाग्रामा महिलारिया बिपिएफनि आफादगिरिया ओरै बुंदों बिटिएडिखौ बिटिआर खालामनाया संबिधानिक नङा अहांबिधानिक उल्था बुंदों दा बिनिखायनो रायजोफोर बिपिएफनि सिङाव मोजां नंला गावस्रा गावस्रि जाबाय जेनेरेल सेक्रेटारि इमानुएल मुसाहारियाबो रिजाइन होनानै मा लांखायावनो खारलांबाय गाबोनबो जानो हागौ समफोरबो जानो हागौ माब्लाबाबो जानो हागौ बिश्वजित दैमारिया बिपिएफखौ नागारलांनानै गुबुन हान्जायाव हाबहैगोना सिङाव थिग जाखाबाय बेनिखायनो बिपिएफआ दा फामसार जानाय मारुति रायजोफोर खारनो हाला बियो खारनो हाला सासे एमपि आरो माबाव बिश्वजित दैमारिया दा आईसी प्रेसिडेंट बिपिएफनि लाथ'नाय प्रेसिडेंटआनो खारलांसिगोन बिपिएफनिफ्राय दा मारुतिया खबसे फामसार जाबा खारोसै गब्रायनानैसो थायो बियो दा बेनिखायनो बिपिएफजों जेबो जाला रायजोफ्रा रेजेक्ट खालामबाय 2 बोसोरल' जादों इउपिपि जोनोम जानाया बिपिएफ जोनोम जानाया 17 बोसोर जाबाय हाग्रामा महिलारिया शिफ्ट जानाया 17 बोसोर जाबाय प्रमोद बर'आ इउपिपिनि आफादगिरि जानाया मास मोनबाल' जादों बिपिएफआ सरकार सालायनाया 17 बोसोर जाबाय बिटिआर सुक्ति जानाया 7 मासल' जादों 7 मासाव बाहेरानि बर'फोरनो वेलफेयार काउन्सिल लाबोनानै होफैनो हाबाय सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ बिटिआरआव सोनायनि लामाया गेवबाय कमिसन दाबाय बिटिएडिखौ सोलायनानै गोदान नाम दोनबाय बिटिआर जाफैबाय बिबोबाय थानाय बर' थुनलाइ आफाद एबसुआ बिबोबाय थानाय बर' रावखौ आसामनि लोगो राव खालामनांगौ बेबो जाबाय बर' मिडियामखौ दैदेननो सालायनो सेपारेट डाइरेक्टर नांगौ बेबो जाबाय 17 बोसोराव मानो मावाखिसै बिपिएफआ 17 बोसोराव मानो मावदिनो हादिया हाग्रामाया बेखायनो रायजोफोर 6 मासल' जादों बिटिआर जानाया 5 मासल' जादों प्रमोद बर' प्रेसिडेंट जानाया 2 बोसोरल' जादों इउपिपि जोनोम जानाया बिपिएफआ 17 बोसोर जेबो खालामनो हायाखै आरो एलपिनिफ्राय कलेजसिम सरकारि नङि स्कुलफोरखौ सरकारि खालामनो कमिटि दाबाय जोंनि भेन्सार स्कुलफ्रा सरकारि जाजोबसै 17 बोसोराव मानो मावनो हायाखै बिपिएफआ बेनिखायनो बिपिएफ 0 इउपिपि हिरो बेनिखायनो
हाग्रामा जिर' प्रमद बर' हिर' 7 मासावनो मावनो हाबाय 70 बोसोरावबो जेबो गैया ओंखायनो रायजो राजाफ्रा सोलायनो लुबैबा दाखालि गिदिर गिदिर लिडारफ्रा होनबाय चिरेन बर' एनडिएफबि लिडाराबो बुङोमोन सावरायग्रायाबो बुङोमोन हाग्रामायाथ' बुंखायोआनोसै उनाव आरो अनजालि दैमारियाबो बुंबाय सानसुमैयाबो बुंबाय साफा सानै बिपिएफ सापर्टार लिडगिरिफ्राबो बुंबाय बिटिआरआव जेबो गैया दा मोनसेनि उनाव मोनसे बिटिआरनि सुक्तियाव थानाय दफाफ्रा मावफुंजाबायना मावफुंजाबायथ' जाबाय आं बुंबाय हिमन्त बिश्व शर्मा फोसावनाय सेपारेट डाइरेक्टर बेथ' पेपाराव निउसाव ओंखारबाय ओंखारिबो दंना जोंना चिरांनि बे आइनदियाव नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स बेयाव गायसनगोन 100 बिगा हा नांगौ सिडली सार्कल अफिसाराव हा एलटमेन्ट बिबाय इमप्लिमेन्ट जानोसै सुक्तियाव थानाया दतमायाव मोनसे रामपुर मिलाव मोनसे स्मल स्केल इंडस्ट्री गायसनगोन 40 बिगा 60 बिगा हा नांगौ एलटमेन्ट बिबाय दतमा सार्कलनाव हा बिबाय पासबारियाव रुनिकाटायाव पलिटेकनिक जागोन हा एलटमेन्ट बिबाय सुक्तिनि दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानोसै बिटिआरआव जेबो गैया होनग्राफ्रा लेवार थेन्थावनायाव संख्रि सारना होनाय बायदि दद्र जाफिनजोबनांबाय दा सिरि होनदोंसै दा अनजालिया लेक्सार होबावसै सानसुमैया लेक्सार होबावसै लिडारफ्रा बिटिआरआव जेबो गैया होनबावसै दाना गोदान फर्मुला दिहुनदोंसैलाय सानथामसो जाबाय मा फर्मुला खोला जिं जिं आसाम जिं जिं थानाय कमतापुरनि जिं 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 थानाय बर' गामिखौलायनो बिटिसिनिफ्राय दानख'फिनसिगोनलायनो साबधान जोंना बिजनियाव कास्टहायाव दावराव कास्टहाखौ दानसिगोन जों थांनानै बुंहैबाय रायजो राजाफोर दाननायखौथ' बाद दोन जों सोग्रासो नङा जों सोग्रासो मानो गामि दाननो जोंलाय बबा गुबुनफोरनिखौ दाननाया आलदा खोथा बेखौ जों उनाव रायलायगोन बर' गामिखौ जों मानो दाननो काजलगावआवबो दावरावनो रोनगोरानि गामिखौनो दानसिगोनलायनो एखेबारे रेल साइथिं सेर कमतापुर सेर दा बेखौ बुंलाबायगोन नोंसिनिथिंबो फैनानै मालाबा बुंलायगोन बिटिआरआ सेस खालामसिगोन मोनखानाय बर' गामिखौनो दानसिगोन बिजिनिनि एमएलए कमल सिंह नार्जारियाथ' बारा आवगायबावनानै मा बुंबावो बिजनि टाउना गैला एबाराव दानजाबाय लेक्सारा दा जों होनदों जों दानग्रा नङा जों सोग्रा बे जाबाय बिपिएफनि दा मोनसे गोदान फर्मुला बेयावबो जेनगोन आरो जों बुंखाबाय जों गामि दानग्रा नङा जों गामि सोग्रा रायजोफ्रा गिनांगौ गैया सेकेन्ड बाथ्राया जाबाय दाना बिपिएफनिया सामफ्रामबो आन्दलन दिनैबो तामुलपुराव हिमन्त बिश्व शर्माखौ बुंबाय गो बेक फाइनान्स मिनिस्टारखौ बिराद सौग्रावलायबाय सिगाङाव जेबो बुंबोआमोन दिनै होनबाय हिमन्त बिश्व शर्मा गो बेक मानो आन्दलन खालामदों थाब इलेक्सन खुंनांगौनो थाब इलेक्सन खुंनांगौ मानो थाब इलेक्सन खुंनांगौ आंनि बुजिनायाव रायजोफोर नोंथांमोनाबो बिसार खालाम खारना मोनथाम जागोन एक नाम्बार बिसायख'थिखौ थाब खुङाबा सुक्तियाव थानाय दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाखाबाय मावफुंजाखाबाय माराबो मावफुंजाबावनांगौबा बर' रायजो राजाफोरनि गामियाव मा होननानै हाबबावनो बिटिआरआव जेबो गैयाथ' होननोबो हाला आरो होननांगौबानो लथि लानानै होखारजानायसो जानोसै बेखौ गिदों बिसोरो समाजा लावलांबाय थानांगौबा हसुगावआवनो हाग्रामाखौ होखारहराखै दाख्लै होखारहरदों गबेक हरदों 2 नाम्बार 27 तारिख अक्ट'बराव गभर्नरनि सासना जोबगोन एक्सटेनसन खालामबावनांगौबा आरोबाव बिसोरनि जाख्ल'बोनाय कारापसन खालामनाय दाय होनलांबाय तदन्तआथ' मोनसे जाबाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव आरोबाव डिपार्टमेन्ट तदन्त खालामबावनांगौबा गमामायैनो पेपाराव ओंखारनाय बायदि हाग्रामा निर्बाचन पिछर रङा खर'लै जाबोलै बयासै होननाय बायदि जेलाव थांमारगोन आसुरित जानाय नङा थांमारनांगोन
फेसिलिटिफ्रा ओंखारजोब्बा जाख्ल'नायफ्रा ओंखारजोब्बा गोलाव सम जानांगौबा हमजाजोबगोन गासिबो गुबुन मोनसेया बिजेपिआ दा 100 एमपि दङ बिराद मेजरिटि 303 ना मा दं एमपिआनो जम्मु काश्मीराव बांद्राय दावरावमोन अमित शाह हम मिनिस्टारा जम्मु काश्मीरखौ मोननै इउनियन टेरिटरि खालामना होबाय रावबो पार्टिनि साजेसन लायाखै पुरा पुलिस सेक्युरिटिखौनो दोनैखानानै फोसावना होदों गभर्नर रुला जोबनायनि उनाव माबा अर्डिनेन्स जारि खालामनानै सुक्ति खालामग्रा मानसिफोरखौ कर'ना भाइरासआ जोबथ'वाखै नोंसोर 6 मास सालायथ'दो होननानै बाराबा सुक्तिकारिफोरखौ इन्टारिम होगारनोबो हागौ आसरित नङा रायजोफोर दा बेखौ गिदों बिजेपिआ बेखौनो गिनानै दिनै बिराद आन्दोलन खालामबाय बिसायख'थिया थाब जोबनांगौ बेखौ सेकेन्ड फर्मुला जालायबाय दा रायजोफोरनि सिङाव हाबनायनि दा 1 नाम्बार फर्मुलाखौबो जों गिया 2 नाम्बार फर्मुलाखौबो जों गिया बिजेपिआ जेबो गैया दा बेनिखायनो जोबनायाव जोंना आलासिफोर दं जोबनायाव 14 नाम्बारा देरहागोन दहाय जयनिं जालायबाय 40 जोन गय 40 जोन जयन जालांगोन होनबा फुरा हिसाब दंजोबो मालाय प्राइमारि ब्लक लिडारफोरनाव नांगोलनो फट'ग्राफार फैबाय जोंना बर'फ्रा आदिबासिया होआमोन फैबाय नेपालिया होआमोन फैबाय नेपाली दाजाब आदिबासी दाजाब बिपिएफ दाजाब प्लास प्लास बेसे बुरजा जाखो आरो बे चिरेन बर'मोननि जानला मोनला खोथा सावरायग्रामोननि थाखा फैसाजों नांगोल जानाय अनजालि दैमारिमोननि जानला मोनला खोथा बड'मेन जास्टिस फरामा क्रेप दा बेखौ गाज्रि मोननानै जोंना एनडिपिनि बिदा फंबायफ्रा गाहायनि लिडार जोंनि केडारफ्रा जों फायना मा नामलाय अखा दै आरो गोबां दिनै बे चिरेन सावरायग्रामोननि दैदेननायखौ गाज्रि मोननानै सानफा जोंनि बिदा एनडिपिनि बिदा फंबायफ्रा इउपिपिआव फैबाय रायजोफोर नङा आं माबा राजनितिक खोथा बुंदों नामा आरो दिनै 3 तारिख दिनै एनडिपिनि जोनोम सान गाबोन 4/5 चिरां डिस्ट्रिक्ट एनडिपि सारेन्डार एसोसिएशना जोंना चिरां डिस्ट्रिक्टनिया सानैल' थाबोगोन बिजनियाव बांग्लेमाजों गजेनजों साफा इउपिपिआव 5 तारिखआव हाबफैजोबसै होनबा आरो मा दंबावो बेनिखायनो सोरबा बमा लानानै फैखादोंबा रन्जित बसुमतारिया 14 चिरांगड़आव देराखारिनि गावनानै होयो जेबो लस गैया दाजाबजोबखाबाय गासिबो प्लास जाजोबखाबाय दा बेनिखायनो गोलाव बुंनांगौ बाथ्रा नंला आंथ' दहाय मोसाजानोसो बादोंमोन जोंना बेयाव बिनानावमोना मोसादों मानो बादोंमोन जे दिनखालि इउपिपिआ सरकार दागोन काउन्टिं जागोन 12थायावनो मोनगोन ना रिजाल्टआ जोंहा है दिनखालि मोसागोन दिनै मोसाबाय अरजाला मेंनो मोननाय नङा खिन्थु मेंनो मोननाय नङा इउपिपिआ सरकार दागोननि 14 नाम्बाराव रन्जित बसुमतारिया देरहानायनि मेंबाबो गवा मोसानांगोन दा इलेक्शना माला जागोन बुंथ'वाखै लकडाउन इलेक्शना जाथ'वाखै नालाय काउन्टिंबो जाथ'वाखै काउन्टिं जाबा मोजां मोसानोसै बेमजों खाम जथाजों इउपिपिआ सरकार दागोननि दिनै आखाइ खबदों नोंथांमोना दा देरहानायनि आखाइ खबनो थिनबा नायबाय थायो रायजोफोरखौ माखासेया आं खबाबाबो जागोनलै सानो आरो आं ओरैबो सन्देह जायो नांगोलाव होग्रा नंगौना नङाबो सन्देह जायो सरि ट्रेक्टराव होग्रा नंगौना नङाबो सानफ्लाङो दा बयबो ट्रेक्टरावनो भट होगोन इउपिपिएलखा इउपिपिएलआ सरकार दानांगौ बेखायनो जायफ्रा आं खबाबाबो जागोन सानदोंमोन बयबो खबनांगौ इउपिपिएल देरहानाय बयखौबो खावलायफिननाय जाबाय